आंनि हिन्जाव नों फैफिन बे फिसानि मोखां नायनानै नोङो अननानै न'आव दाबो फै। आं नै आलाय सिलाय गथ'आबो ओंखाम जाया दै लोङा जों दंगासिनो। अननानै फैफिनदो न'आव फिसानि मोखां नायनानै। आं नोंखौ गारनो हाया, जोङो आलाय सिलाय जों बिदिनो नहले थैलांगोन। बिमा न'आव फैफिनदो, बे फिसानि मोखां नायनानै फैफिनदो। हिन्जावा थांनाय सुक्रुबारनिफ्राय गोमादों, ओमफ्राय 10-12 दिनसो जाबाय आरो गोमानाया। खबरा न'आव दोनदों, न'नि मानसिफ्रा एखोमानानै दोनदोंमोन आरो, ओमफ्राय उनाव जों गामिया रायजोफोर थांनायाव बेखौ लोगो मोन्दोंमोन आरो, खिन्थु खारखोमाबाय थायो आरो मानसिया। मानि जाहोनाव आं मिथिया, न'खरनि मानसिफोरा माने दासो गथ' गथाय जाखांनानैसो दासो आरो होला होनना बुंदों आरो। जोंनि जुलि जानाया 8 बोसोर जाबाय। नांलाय खोमलायाथ' एसे जादों, न'खर जानायावथ' एसे जायो नांलाय खोमलाया, खिन्थु जे बियो सानफ्रामबो बुयो मायो होनना बिदि बुंदों, खिन्थु बे नंखाय। खिन्थु मालाबा आङो दुखु मोननानै मबाइलखौ दांनो नागिरनायावसो बियो माने खोंगोजोंनानै गाबदों आरो, ओमफ्राय बेयाव आं दुखु मोननानै जेनेबा बेबायदिनो खारखोमा लांदों आरो। खिन्थु मबाइलाव मा दङ आं बेखौ मिथिया आरो, खिन्थु सेंग्राफोरजों रायलायो, बे रायलायनाया दङ, बे रायलायो, बे बेलेग गुबुन सेंग्राजों रायलायो, आं बेखौ मिथियो। खिन्थु दा हिन्जावा फैनांगौ, गथ' आंहा सासे दङ 7 बोसोर जासिगोन। दा आं गथ' आलाय सिलाय जाना दङ, दा न'खरफ्रावबो थानो गोसो गैया जोङो, ओंखायनो अननानै हिन्जावा फैफिनबा आं मोजां मोनगौमोन आरो। न'नि मानसिफ्राथ' हरनो गोसो गैया, खिन्थु दासो मानो हरनो गोसो गैया, गोदोनो बिसोर बादा होयोमोन, खिन्थु दासो हाबा जाखांनानै गथ' जाबाय, दालाय मानो बादा होखो बिसोरो। लाया, बिबै बिबौआ होजोंनियाबो लाया। आंनि किसुमान भुल जादोंबाबो आंखौ अननानै निमाहा हो आंनि हिन्जाव जानानै, खिन्थु फैफिन न'आव। आं दाबो बजबना लागोन, आं गारा मालाबाबो। आं थैजासिम नोंजों संसार जागोन, आरो आं थानो हानाय नङा मालाबाबो। आंनि हिन्जाव नों फैफिन बे फिसानि मोखां नायनानै नोङो अननानै न'आव दाबो फै। आं नै आलाय सिलाय गथ'आबो ओंखाम जाया दै लोङा जों दंगासिनो। अननानै फैफिनदो न'आव फिसानि मोखां नायनानै। आं नोंखौ गारनो हाया, जोङो आलाय सिलाय जों बिदिनो नहले थैलांगोन। बिमा न'आव फैफिनदो, बे फिसानि मोखां नायनानै फैफिनदो।